लोगोफोर दायो आङो आइफन 14 जों माने ब्लग लानो नायदों आरोना सिनेमेटिकआव माबायदि नायदों माबायदि जादों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहरब्लानो जाबाय ओमफ्राय आंना नैबे सेमसांआबो दङ मोननैखौबो इउज खालामगोन आरो ओमफ्राय बांसिन हाम्पेयासो लागोन बे मबाइलखौ ओमफ्राय बारा लानाय जाया आरो आङो गुड मर्निं एभरिवान ओमफ्राय माने जोंना हाम्पेया आइफन नांगौ होनबाय थादों नालाय बिनिखायनो आङो आइफन बायनो थाखाय दायो माने लबारखौ फानहैनांसिगोन आरोना उफाय गैया लबार नोंथांमोना हानाय नुबाय थादोंमोन जे ओमफ्राय दायो बारा दाम गैथ'वा 132 ना माल'सो थांदोंनो ओमफ्राय पार किल' आरोना 1 केजियाव 132 माने 13,200 बिदि आरोना माने कुइन्टेलाव ओमफ्राय स्क्रिप्टआ बैयो खुदैयाव लाद्रा खानाया माबाल' थांदों दायो 65 ओमफ्राय दा बेखौ आं सपनगावआव लांनोसै आरोना सपनगावआव फानहैनोसै आङो बाइकजों लांसै बारा गैया 1 कुइन्टेलसोल' जानो हागौ आरोना टटेल माने स्क्रिप्टजों जाबजों ओमफ्राय दा बेखौ फानहैनानै लगायदेरनानै बायनोसै आरोना आइफनखौ हाम्पेनो दा नुगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था नै लबाराथ' बिराद बुरजा दं बेहायथ' 10 कुइन्टेलनि बारा दङ बेयो जाहैबाय माबानिसो आदैमोननि आरोना बिसिना बिराद बुरजा बुरजा लबारा 20 बिगा सोरनाबा 20 बिगा सोरनाबा 18 बिगा बिदि दं ओमफ्राय नैथिंबो दङ नैबेयावबो मोननैजों 10 कुइन्टेलनि बारा जागोन ओमफ्राय आंना नै बेसांल' एसेल' 70 केजिसोल'सो जागोनदां 70 ना 50 थांगोनथाय जिखुनु लाना थांसै लबारखौ थिखोबाय नै लोगोफोर ओमफ्राय दा फानहैसै आरोना सानायखौ थिखोना हरनांबाय उफाय गैया बुलेटजोंसो लांबावगोन गुमैनि आरोना बुलेटआ मेंलायबायलै एसांखिनियावनो बेसांल' ओंखारदों बारा हानाय जायासै नालाय खिन्थु बुरजा हानाय मोनबा बिनिफ्राय बारा ओंखारगौमोन आरो कन्टिनिउ हानो मोनासै ना टाइमाबो जायासै समानो मिलाया दायो खाखांजोब्बाय लबारखौ नै सिथ्रि होनानै खाबाय आरोना गारिया गोदान नालाय रं खारजानो गिदों आंनि नङा गुबुनसो ओमफ्राय लांसै दायो नै जोंना टिक्लुआ देन्जार सिखारिखा मानसियाथ' लाजिबावबाय केमेरायाव ओंखारनो लाजिबावो दिनै मानोबा हाथाय फुवाखै मोखांबो सुवाखै बेदे फुंजानि नै मोजां मोनथारदों लबार नै लबार बिगानैनिया हाम्पेया बा आइफन मोनमारसिगोनथ' हाम्पेया ओरैनो हरलाय आयु हाथायानो लोमथाराखै ओरैनो हर बा खालामबाय आइफन दाबिनाया नै मोनमारसिगोन दा दिनै फंबायजों आं लांसै आरो नैबेयाव दंबावो लोगोफोर स्क्रिप्टखौ देखायनि आं नै बिदिबो दङ आरोना ओमफ्राय नै बिदिबो दङ नै बरिया रानबाय आरो बियो स्क्रिप्टआ ओमब्रा एक्सफोरनो इउटुबार समफायानो लबार फाननानै इउटुबनि फैसा नङा दै लोगोफोर लबार फाननानैसो लायनो नागिरदों आं नै हाम्पेनो उफाय गैया माथो लायाबालाय सोरबाया लागोन ओमफ्राय सोरनिबा नाम नंखाय सुबुङा मानो गाथारखो मानो बुखाबावखो मोनसेयावनो एकला जानाय मोनबा मोनसेयावनो हाब डेन्जार मोनबायमोनलै सि बायदि मोनामखायो सोफिनदो सोनोसै र' बबे ए मोनामगोनथ' आरो आंनि खियासो गोथावसिन मोदोमो फैसा जायो सुबुं नै गारिथिंबो खारलांबाय लायथां बे मोनामाखैलै जाम्बा जो खारलायबावसो बेबो फैसाखौनो फैसासो वा जोनो हामारथ' सुबुङा जोनो हामारथ' क्रिकेट गेलेजाबावसो यास क्रिकेटबो बानायो लोगोफोर नै बाज्ल'लायो नै क्रिकेट बल बानायो माबायो गारिनि टायार सब बानायो दे सोदो थाब बेदर जानांगौ दा जों दा माने लबार लांगासिनो दं आरोना बिदा फंबाय ओमफ्राय फंबाया नै सिगाङाव थांग्रोबाय बुलेटजों ओमफ्राय दा सासे बारि लांसै हालना किनिसे बोरमा रबर सपनगाव 132 per kilo.
पाहारपुर बोल माने बोरमा लायनो थांनो नागिरदों आरो इयो बोरमा बेफारिनो ओमफ्राय आंखौ माबाफोर लादों सानदोंदां रबरसो आं दाथ' देग्लाय माने बारा कन्टिनिउ हानाय जायासैना नङाबा मोनगौमोन बुरजायैनो गुरलाबखौ ओमफ्राय दा माने एसे फैसा नांदेरगौ जानायखाय आङो लबारखौ फानबाय आरोना ओमफ्राय न'नि फैसाखौ बाहायजोबनो हाया नालाय बेलेग खामानि दंबावो आंहा माने बेलेग बुस्थु बायबावनांगौ आरोना आइफनल' बायनांगौ बे नङा उनाव खिथागोन लोगोफोर बेलेग बुस्थु बायबावनांगौ दङ स' लोगोफोर आं माने नेक्स्ट इयारहालागै बाइक लानो सानदों आरोना जिखि जाया आङो बुलेट रयेल एनफिल्ड कम्पानिखौबो लानो हागौ ओमफ्राय मोननै चइस दं आरो आंनाव मोनथाम चइस दङ निन्जाबो लानो हागौ बुलेटबो लानो हागौ बिनिफ्राय एडभेन्सारबो लानो हागौ आरोना एडभेन्सारा केटिएमनि एडभेन्सार माने आङो अफ रडिंनि थाखाय लागोन आरोना बाइकखौ खिन्थु निन्जा लायोबा अफ रडिंनि थाखाय जाया निन्जायाथ' देखायनायसो नालाय नायनोसै माथिं थांनाय जायो बाजेटनिबो खोथा थायो नालाय ओरैनोथ' 3 लाख 4 लाखनि आं बाइक लागोन आरोना नेक्स्ट इयारहालागै फाइनान्सआवसो आरोना डाइरेक्ट केस होनानै लानो हाया जोंहा अकाद गैया नालाय बायदिसिना धन सम्पति फाननानैसो लानांगोन मोसौ फाननानैसो लानांगोन लाबाबो बिदि आरोना इउटुबनिखौथ' गैया इउटुबनियाथ' मास मोननै मोनथामजोंसो मोनो नालाय लोगोफोर ओंखायनो नायनोसै माने मोजां बाइक लानो हायोबा आङो गोजान माने ट्रेभेल खालामनो सानदों आरोना मोजां जायगाबोथ' एक्सप्लर खालामनांगोन बिनि थाखायनो दा मोजां बाइक लानांगौ आरोना आंनाव दा मोजां बाइक गैयिनि थाखायनो आङो गोजान बेरायहैगोन नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय मोनोबा भिउसबोथ' फैनांगोन ना लोगोफोर नङा होमबा भिउस फैयाब्लालाय बोरै फैसा खरस गारनानै माने बेरायहैबाय थानो जोंनाव फैसा गैयाना ओंखायनो नोंथांमोना एसे सापर्ट खालामदो आरो लोगोफोर बुलेट बाइकफोरा माने सालायनो हेभि नाङो आरोना लोगोफोर माने बारा बाज्ल'आ मोजां आरोना गिलिरखाय स्मुथ खारो सेरजोंहाय बाइक बिदिनो माने गिदिर गारि दाम्पार गारिफोर खारलांब्लाबो माने मावा आरोना बारजों बिरफानो नागिरनाय बायदि जाया नोङो फिसा गारि माने अजन खम बाइकफोरखौ सालायब्लाथाय बिरफालांगोन बायदि मोनो खाथिजों दाम्पार आल्ट्रा बास बिदिनो गिदिर साखा खब्रै गारिफोर एरायलांबाथाय आरो दा नैबे एनएसआ माने बारा माबा नङा माने एनएसआबो गिलिरानो बारा बिरफालाबाया बेबो जिखुनु जाया 1 कुइन्टेलनि गोजौआव जानांगौ आरो गारिफ्रा 1 कुइन्टेलनि गोजौआवबाथाय माने बारा बिरफानो चान्स थाया आरो मानसिजों जाबजों 2 कुइन्टेलानो जायो नालाय 2-1.5 कुइन्टेल जाहैयो बुलेटआथ' मानसिजों जाबजों 3 कुइन्टेलसो जाहैगोन आं दा नैबे थाव डिपुआव थाव सोलांसै नै आंना 0सो थावा थाव सोलांनांगोन आरोना बेहाय थाव सोनानै डाइरेक्ट थांसै बुलेटआव थाव दंखायो आंनासो थाव गैया बारा सोआ 200सोनि सोनानै 100सोनि सोनानै थांसै भुटानाव सोनोसै दा नांगौबा 100सोनिल' सोगोन आरोना लोगोफोर बेसेबां जाखोथाय दायो 97.60 जाबाय आरोना थावनि दामा बिराद बारायबाय भुटानाव 82 ना 81 बिदि दा सिखारदाङामोननिफ्राय नै माने ओरै बालिमुग जानानै थांला जोङो ओरै बारस'नानै थांसै आरोना खासिबारजों लामाया बिराद गाज्रि अब्लाबो माने सर्टकाट जायो नालाय भैरबकुन्द'आ डाइरेक्ट जोंहा न'निफ्राय आधा घन्टानि लामा भैरबकुन्द'सिम स्पिड फैयोबा जुदि लासै फैयोबा 45-50 बिदि आरो बिराद डेन्जार ना लोगोफोर लामाया खासिबारि अन्थाइ वाव गड़िया चले ओ चुरा के दिल मेरा गड़िया चले बिसिना माने लबाराव प्लास्टिक होदों आरोना होमबाना बिदि प्लास्टिक होयोबाथाय दैज्लां मेसें अखा हानायावबो हाजायो आरो गैला फानहरजोब्बाय खोमा बिसिनिया बिराद बुरजा ओंखारखायो अखा हाबा हाफिनगोन जोंनाबो र' दखाना खुलायानो नैबेनो आरोना दखाना बेनिफ्रायनो माने लबारनि खुरै बायदिसिना नांगौबा मोनलांजोबखायो बेयावनो होलांसै आं दायो लबारखौ खांबाय नै आदैनियाव लाबोबाय आदै नोंना एड्रेसा मामोन
आंनिया एसे खिथाहरदो सनाय बाथाबारि बाथाबारि ना ओमफ्राय दखान ना दखाना बे जोंनि ससाइटि आरो ना आदसा मोनदां प्रडिउसार आदसा माने लबारनि नामा मिथिखाबाय आरो ना ससाइटिनि नामा मोनदां लबार ससाइटि मोनदां लबार ससाइटियाव माने सोरबाफोर लबार फानफैनोबा हागोन आरो बेहाय स्क्रिप्टनि दामा दा बेसेबां सोलिदों एसे खिथाहरदो 70 सोलिदों ओमफ्राय सिटआ जाबाय 132 ना ओमफ्राय ओरैनो एप्रिलाव दाम बारायबावगोन नामा एप्रिल चान्स दं ना खमायबा आरो ना प्रडाक्टआ तारमाने दायो बे मा होनना बुंगोन फेब्रुवारिफ्राव सिटआ 150 मोननायनि आखा दङ आदसा फेब्रुवारियाव ना स्क्रेपआ 70 80 बेबायदि 90 फैसा मोननायनि चान्स दङ आरो माने नेनायनिसो खोथा दामखौ तारमाने दायो हानायफ्रा एसे खम जालांबाय नालाय बेनिफ्राय दा आदैनियाव जेनेबा लबार माबानायनि थाखाय लबार हानायनि खुरै बायदिसिना सब मोनजोबो ना सब मोनजोबो माने आथा फसरनायनि माबाफोरखौ ना खुरै जेबं हेंगार स्पाउट आरो राबार कट सिट एसिड गासिबो मोनजोबो आरो ना जागोन दे होमबा आदै नायनो हागोन नोंथांमोना नैबेहाय नैबेखौ आथा फसरनायाव नांगौ आरो ना आथा माबानायाव जेनेबा बेंफोर बेंला माबायो नालाय साफा माबायो आरो बेनिफ्राय नैथिं दंबावो नै माने एसिड माबानानै नैबे एसिड बेखौ होनानै माने पनिर बायदि लाथा खाहैयो आरो ना लबारखौ नोंथांमोना सिट नुदों नालाय ओमफ्राय नै बेखौ स्क्रिप्टखौ होबाय बिनियाव आदैनाव ओमफ्राय बे सिटखौ बै मोनसेयाव हैसिगोन आरो ना सिटखौ बेहाय लाखिया बेलेग दखान दंबावो बेहाय हैगोन आरो लोगोफोर माने स्क्रिप्टखौ आं होनानै फैखांबाय आरो बेनिफ्राय नै गारियाव लडिं खालामखाबायानो नायनो हागोन नोंथांमोना गारिजोंसो लाङो आरो नैबेहाय दायो होनानै थांसै आङो माने सिटखौ बेहायसो लायो आरो स्क्रिप्टखौ जों होखांबाय दायो नै सिटखौ बेहाय नै नायनो हागोन नोंथांमोना ओइलाय स्क्रिप्टबो लायो लानायालाय नायनो हागोन नै गेसाव मोनामखायो स्क्रिप्टआ ओमफ्राय सिट नैबे सिट हाब जायिफोरखौनो होफैदों माथो बारा कालारानो जायाखै जोंनाथ' खिन्थु साबसिनबावसो दुमनांगौ आरो ना उखुन्दैयाव लबार टायार बायदिसिना बानायो नै लबारा 78 नै लोगोफोर सनापुर गुवाहाटी सनापुर लांसिगोन आरोना दायो 78 जों दा लबारखौ फानना फैखांबाय बेनिफ्राय नै दायो भुटानाव थाव सोनानै थांसै आरोना थावानो गैया नै 0 नैबेयाव आइडेन्टि प्रुफ लायोलै भुटानाव हाबबाथाय जोंनिया चेकिं खालामबावगोन नामाथाय बेहा मिथिला हा 81.95 ओमफ्राय बेयाव 300 सोनोसै भुटाननि फैसा औ राजाथारलै बिसिना राजा लोगोफोर माने नैबेयाव चेकिं जादोंमोन आरो ना ओमफ्राय कागज पाति देखायबाय ओमफ्राय दा थांगासिनो जोङो लोगोफोर फाइनालि दायो लाबाय आरो ना मबाइलखौ नायनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय फैसा होजोब्बाय आंनि नामावनो लाबाय आरो ओमफ्राय बाजाजावसो लादों आरो ना माने डाइरेक्ट केस होनानै लायाखै नोंथांमोना नुखादों मा फाननानै आङो आइफन लाखो हामफेननि थाखाय लाबाय आरो ना दा हैनोसै आङो ओमफ्राय नोंथांमोनथ' आं खिथाखाबाय सिगाङाव माने एड्रेसखौ दा माने डिसक्रिपसनाव आं लिंक होनानै दोनदों आरो ना नोंथांमोना बिनि आनबक्सिं नायनोबा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों बेयाव थांनानै नायब्लानो जाबाय माने आङो आइफन लानायनि थाखायनो आंनो गिफ्टबो होदों आरो ना लोगोफोरनो केडबारि डेरि मिल्क बेखौ हामफैनोसै आङो सुबुङा आपेल जाख्लानायखौ थुनो नागिरलायबो ओइ र'नो फाइनालि हामफेया मोनमारसिगोन आपेल जाख्लानायखौ ओमफ्राय नै ओइ सुबुं बख'लाय मा बुस्थु थायो र' र'लै बख' ओइ केडबारिबो मोनदों बेखौ मोनलायलायदों माने मबाइल बायनायाव खुलिलाय
iPhone 14 buah. Ada lem teragili. Kila kulai. Kulai. Kulai apa kan? Ye. Bozakan ber. Screen guard लगायथ'वाखै मोनाखै स्क्रिन गार्ड मोननांगौ ओमफ्राय माबा कभारबो बायबावनांगौसो माबा स्क्रेच जागोन ना केपापा बेनो बेसेबां दाम 85,000 पार्पल कालार आंलाय सानदोंमोन गिदिरथार गिदिरा 1.5 लाख हा बुरजा मोनथारदों नामा चक्लेटखौ हा खैथा वा माबा माबि मोनदों माथो बे मा बुस्थु बेलाय होबाय बाला सुबुङा आपेल जाख्लानायनिखौ नोंहासो लांथि थादों नै चार्जार एक्सट्रासो बायनांदों बेखौबो लोगोफोर दायो आङो iPhone 14 जों माने ब्लग लानो नायदों आरोना सिनेमेटिकआव माबायदि नायदों माबायदि जादों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहरब्लानो जाबाय ओमफ्राय आंना नैबे Samsungआबो दङ मोननैखौबो इउज खालामगोन आरो ओमफ्राय बांसिन हामपेयासो लागोन बे मबाइलखौ ओमफ्राय बारा लानाय जाया आरो आङो